खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोननो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिटिसिनि मोनसे समनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा BPF राजखान्थि दोलोखौ नागारखांनायनि उनाव बिथाङा दिनैहाय अदेबानि 8 फेब्रुआरि खालि UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जासिगोन होनना मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि खाम्फा बरगयारी बिथाङा थांनाय 17 बोसोराव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै BPF राजखान्थि दोलोनि जानानै गोबांथार रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावबोबाय। जायनि थाखाय खाम्फा बरगयारीआ मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों गाव जेरैहाय रायजो राजाफोरनि थाखाय बिएलटिआव थानानै आरो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि फाव खालामनानै रायजो राजाफोरनि खामानि मावबोबाय बेफोर गासैबो बाथ्राखौ बुंथिनानै होदों। बुंथिनानै होनाय बायदिब्ला मोनसे समाव हाथियार लानानै सोमावसारबाय, मोनसे समाव राजखान्थिगिरि जाफैबाय आरो दायो समनि खावलायनाय बायदियै आरो रायजो राजाफोरा जेरैबायदि हास्थायबाय थादों UPPL राजखान्थि दोलो आरो BPF राजखान्थि दोलो मोननैबो खौसेयै आरो खौसे जानानै बिटिसि ओनसोलखौ जौगानायनि फारसे खामानि मावनांगौ। दायो राजखान्थि दोलोफोरनि बेफोर खावलायनायखौनो नोजोर बोनानै अदेबानि रायजो राजाफोरनि हास्थायनाय बायदियैनो आङो दायो UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैनो ओंखारदों। थारैनो जाय बिथांमोनहा दायो खौसे जानायखौ हास्थायाखै अदेबानि जाय बिथांमोनहा दायो खौसे जानो लुबैयाखै बिथांमोनहा गावबा गावनि माखासे सार्थफोर दङ। बेफोर सार्थफोर आरो हास्थायनायखौ जाफुंहोनो हायैयाव बा जाफुंहोनो थांखियैनो बिथांमोनहा जानो हागौ खौसे जानायाव हेफाजाब होआखै। नाथाय जोङो साफा साफा दैदेनगिरि हिसाबै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जेरैबायदि महर मुस्रि लानांगौ बेबायदि महर मुस्रिखौ जोङो लाबोबाय थानो गोनां जादों आरो बेखौ लायाब्ला जोङो दैदेनगिरि जानानै सासे जघन्य आखुनि सुबुंसो जागोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरनि आरो बिटिसि ओनसोलनि जौगानायनि थाखाय खौसेयै खामानि मावलांनो थाखाय UPPL राजखान्थि दोलोआव थानानैनो रायजो राजाफोरनि मोजांनि जौगानायनि खामानि मावलांनो हागोन होननानै आङो दायो UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जानो राफोद जादों होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो गावनि बियाबाव थानाय गासै 12था BCDCनि फ्रायबो गासै प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गासै 400सो सोद्रोमा दैदेनगिरि बिथांमोनहा खौसेयै UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जागोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि आरो UPPL राजखान्थि दोलोनि गुबुन गुबुन सोद्रोमा बिथांमोनहा BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि गेजेराव आरो माखासे दानल' दंसै। जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन सोद्रोमा बिथांमोनहा थांलाय फैलाय जाबाय थानायखौ नुनो मोनदों। गुबुन फारसेथिं राजखान्थि दोलोफोराबो गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनायाव जयनिं हाबाफारि लानायखौबो नुबाय थादों। बेबायदिनो मिथिनो मोननाय बायदिब्ला दायो गुबुन गुबुन BPF राजखान्थि दोलोनि गोजौ थाखोनि अदेबानि मिरुनि दैदेनगिरिफ्रा साफानि उनाव साफा BPF राजखान्थि दोलोखौ नागारनाय बायदिनो आरोबाव गुबुन फारसेजों UPPL राजखान्थि दोलोनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनहाबो BPF राजखान्थि दोलोखौ जयनिं जाबाय थानायखौ मिथिदों। नंगौ बेबायदिनो मैयाबो आरोबाव BPF राजखान्थि दोलोआव बारग' दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि सुबनखाता आनसलिकनि गाहाय आफादगिरि गुबुन फारसेथिं UPPL राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोर खोमदोन दैमारि, सुरिया बसुमतारी, मिथुन स्वर्गियारी बिथांमोनहा गासै 4 हाग्रामा महिलारी आरो कास्टम बसुमतारी बिथांमोननि नुजाथिनायाव जयनिं जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बेबायदि जयनिं जाबाय थानायाव सोर माब्ला आरो बबे राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बिटिसिखौ खुंगोन बेखौ समासो मिथिसिगोन होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा खाम्फा बरगयारीआ UPPL
UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जानो थांनायखौ नोजोर बोनानै बिथाङा खाम्फा बरगयारीसिम गाहाम हामलायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि खाम्फा बरगयारीआ BPF राजखान्थि दोलोनि सासे गोख्रों गोजौ थाखोनि दैदेनगिरिमोन, नाथाय दैदेनगिरिब्लाबो दायो रायजो राजाफोरनि खावलायनाय बायदियैनो खौसे जानांगौखौ नोजोर बोनानै बिथाङा UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जानो आवगायबोदों आरो बेखौ नोजोर बोनानैनो मैया खाम्फा बरगयारीआ UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जानायनि सिगांनो माखासे बाथ्राफोरखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंफोरनानै होदों आरो गावनि UPPL राजखान्थि दोलोआव हाबगोनखौ रोखा खालामनानै होदों। बेखौ नोजोर बोनानैनो आथिखालाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांनियाव खौरांगिरिफोरा सोंनाय बायदियैनो बिथाङा थारैनो खाम्फा बरगयारीआ जे राजखान्थि दोलोआव थानानै रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांनो हागोन बायदिखौ नोजोर बोदों एबा नुहुरदों, बेनिखायनो बिथाङा UPPL राजखान्थि दोलोआव हाबनो ओंखारदों आरो हाबनानै बिथाङा मोजां खामानि मावलांनो हाथों बेखौनो गाहाम हामलायनाय बावहरो होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। BPF राजखान्थि दोलोआव हाग्रामा महिलारीनि गोसो बायदियैनो सोलियो। हाग्रामा महिलारीआ दायो बिजाथिलाइ आर'जलाइनि मुङावनो बिथाङा सासे बिजाथिलाइ अदेबानि टिकेट नागिरनानै आर'जलाइ होग्रा सुबुंफोरनिफ्राय 2 लाख राङै लागासिनो दङ। नाथाय जोङो बुंनो हायो हाग्रामा महिलारीआ नमिनेशन अदेबानि बिसायख'थि फैजासिमाव नमिनेशन अदेबानि बिजाथि फसंनो थाखायनो सासेबो सुबुं नागिरनानै मोननाय नङा। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोन्दोंदि प्रमद बर' बिथाङा दायो राजखान्थि नोजोरखौ लानानैनो बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों, जेराव गुबुन राजखान्थि दोलोफोरा फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गावजों गाव दानिफ्रायनो राजखान्थिनि सोंखारिलायनाय बाथ्राफोरा सोलिबाय थादों। बेनि गेजेरावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया बुंथिनानै होदों दि हाग्रामा महिलारीआ अदेबानि BPF राजखान्थि दोलोआव हाग्रामा महिलारीनि गोसोजोंनो सोलियो आरो बिथाङा वान मेन आर्मि बायदि खामानि मावगासिनो दङ, जायनि थाखाय दायो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला टिकेट आर'जलाइनि मुङावनो हाग्रामा महिलारीआ सासे टिकेट नागिरनानै आर'जलाइ गथायग्रानिफ्रायनो 2 लाख राङै लागासिनो दङ। नाथाय बिसायख'थिया जेब्लासिम खाथि सफैगोन अब्लासिमहालागै बिजाथि फसंनोनो सासेबो बिजाथि नागिरनानै मोननाय नङा होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। BPF राजखान्थि दोलोआव रावनिबो खोथा बायदियै सोलिया, खालि सासे मानसिनि खोथाजोंल' गासिबो सोलियो अदेबानि राजाखान्थिजोंनो दासिमबो हाग्रामा महिलारीआ BPF राजखान्थि दोलोखौ सामलायदों, जायनि थाखाय रावनिबो बाथ्रा सोलियैनि थाखायनो आंबो 2020 मायथाइयावनो BPF राजखान्थि दोलोखौ नागारनानै फैदों आरो दायो गुबुन दैदेनगिरिफोराबो BPF राजखान्थि दोलोनिफ्राय साफानि उनाव साफा गोबांथार मिरुनि दैदेनगिरिफोराबो दोलो नागारगासिनो दङ। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों 30 नं गरेस्वर बियाबनि MCLA पबित्र कुमार बर' बिथाङा। जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थादों दायो BPF राजखान्थि दोलोनि गोजौ थाखोनि अदेबानि मिरुनि दैदेनगिरि बिथांमोना साफानि उनाव साफा BPF राजखान्थि दोलोखौ नागारबोबाय थादों। बेखौ नोजोर बोनानैनो मैया पबित्र बर' बिथाङाबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ रोखा बुंथिनानै होदों। बिथाङा बुंथिनानै होदों दि थारैनो BPF राजखान्थि दोलोखौ बिस्वजित दैमारि, चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी आरो गुबुन दैदेनगिरिफोराबो दायो साफानि उनाव साफा नागारगासिनो दं होनना बुंथिनानै होदों। जाहोना जाहैबाय BPF राजखान्थि दोलोआ सासे दैदेनगिरि हाग्रामा महिलारी बिथांनि खोथा बाथ्राजोंनो दासिमबो सोलिगासिनो दङ, जायनि थाखाय BPFखौ गुबुन दैदेनगिरिफोरा दायो नागारगासिनो दङ। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया तामुलपुराव सावस्रि बिफानखौ जौगाहोनांगौखौ नोजोर बोनानै मोनसे सावस्रि बिफाननि गोजौ थाखोनि फसंथान गायसनदों होनना मिथिनो मोननाय जादों, जाय फसंथानखौ पारामेडिकेल एन्ड नार्सिं इनस्टिट्युट होनना मिथिनो मोनदों। लोगोसेनो बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो तामुलपुर आरो बिटिआर ओनसोलाव बेबायदि सावस्रि बिफाननि गोजौ सोलोंथाइ होनो हाग्रा आरो गोजौ फोरोंथाइ होनो हाग्रा फसंथानखौ गायसनखांनायनि उनाव गोबांथार सावस्रि बिफाननि जौगानाय मोननो हागोन आरो ओनसोलाव गोबांथार लाइमोनफोरा गावबा गावनि खामानियाव
नांथाबनानै थानो हागोन आरो गोबांथार खामानि मोननो हागोन होनना बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आथिखालाव गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन बिफाननि बायदि फसंथानफोरनि अन्थाइ खाम्फा गायसनबाय थानायखौ नुनो मोनदों। थारैनो बेबायदि समावनो बेबो मोनसे गोजौ थाखोनि अन्थाइ खाम्फा गायसननाय होनना मिथिदों, जेराव मैया बिथांजों हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन तामुलपुरनिनो एमएलए जलेन दैमारी, इएम दावबायसा बर', रनेन्द्र नार्जारी, एमसिएलए पबित्र बर', बिजितगोरा नार्जारी आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन।